puya no lukrok no hambaya pharo tai khulumo जों oro khati matai ba sibrei matai hano जों o sibrei matai no rogoi ADC सरकारनि engoi puya no जों oro osol khuloka tai थांनाय बोसोरावगो जों मानिया ताक्लायनो पुया o je ADC सरकार मानमानि enggai जों oro नायजांनाय जत मेला दंगो ओस्टलबो गोबांमा जानिजा डिपार्टमेन्टनि खुलकजाक दंगो ताइ लुकुरंनो कबोगो ओ मेलारावगो नाय फाइमानजाक फाइनान बागै सिनि ताखुकताय बुखुक संनो आबनो कबक जागुता कुनु फुनुकमाय याफानो जों सिनि ADC गभर्नमेन्टनि जे स्किमो फट' बुजाग्रब दं माने जों आबरंनो न अरो हेपावै जों नायजांनाय आबायखन फुनुक जागनाय बागै जों अरो खुलकाता आसों खाम